हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान मोनसे आपडेट भिडिअआवहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर सिगांनि इन्ट्र'आव होनाय भिडिअखौथ' नोंथांमोना गोबाङानो इन्स्टाग्रामावहाय नुखादों जानांगौ नङा होमबा लोगोफोर। बे भिडिअआव जों नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांजों लोगोसे गुबुन जाथिनि सासे सेंग्राखौ नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांनि बयफ्रेन्ड एबा गोसथोनाया बेनो नामा एबा बेजोंनो मोजां मोनलायो नामा होननानै। ओमफ्राय लोगोफोर बैफोर रिल्सफोरखौ भिडिअफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन लुइट कुमार बर्मन मुंनि मोनसे इन्स्टाग्राम पेजआवहाय। ओमफ्राय लोगोफोर राजबंशी सेंग्रा आरो हेलिना दैमारि बिथांमोननि बैफोर इन्स्टाग्राम भिडिअफोरावहाय हेलिना दैमारि बिथांनि गोबां फेन्सफोरानो हेड कमेन्ट खालामहरदों एबा गाज्रि कमेन्ट लिरहरदों। मानोना हेलिना दैमारि बिथांनि गोबां फेन्सफोरानो सानदों हेलिना दैमारि बिथांखौ बेजोंनो मोजां मोनलायो नामा एबा रिलेशनशिपआव दं नामा होननानै। लोगोफोर राजबंशी सेंग्रा आरो हेलिना दैमारि बिथांजों रिलेशनशिपआव दं नामा एबा गोसथोलायमारो नामा। नोंथांमोननि बे डाउटखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामना होनि लोगोफोर। लोगोफोर राजबंशी सेंग्रा आरो हेलिना दैमारि बिथांमोननि बैफोर इन्स्टाग्रामनि माखासे फट'स आरो भिडिअसफोरा बिथांमोननिनो मोनसे आपकामिं मिउजिक भिडिअनि शुटिंनिसो दै लोगोफोर। लोगोफोर आसा खालामो दायो नोंथांमोननि डाउटआ बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जाबाय जानांगौ। लोगोफोर बिथांमोननिनो बे आपकामिं अफिशियेल मिउजिक भिडिअनि ससे टिजारखौ नोंथांमोननो होना होनि, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।